दिनै जोङो बसाबिल अन्थाइबारि गामिनि जानानै नैबे गोजाम बोसोरखौ जों दिनै बिदाय होदों आरो लोगोसे फैबाय थानाय बोसोरखौ जोङो बरायगोन। दा बेखौ लानानै जोङो दिनै बेयावहाय मोनसे मोजांथार हाबाफारि लानाय जादों। हाबाफारिया जाहैबाय जों गिदिरफोरखौहाय सनमान होनाय, लोगोसे उन्दैफोरखौ अननाय होनाय। दा बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेजों लोगोसे जोंहा गोबांथार खेला धुला दङ, बेफोरखौबो जों लानाय जादों। जों बे फोरबोखौ खुंनाया थामथि खेब जाबाय। जोङो बारा गिदिर खुंनो हायाखैब्लाबो थिग एसे फिसायैबाबो खुंनाय जादों। फैबाय थानाय बोसोरफोरनिफ्राय जोङो मोजां रोखोमै गिदिरै खुंलांनो सेस्था खालामदों। जों बेखौहाय खुंफुं आफादनि जानानै बेबस्थाखौ लाबाय थानाय जादों। आरो लोगोसे आङो गासैबो रंजालि बैसागु फोरबो जायफ्रा मोजां मोनो बिथांमोननिसिमबो खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय बोसोरखौ मोजाङै बिदाय होयो आरो रंजालि बैसागुनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। लोगोसे आरो बेजों लोगोसे जोङो फैबाय थानाय बोसोराव जोङो खोब सेस्था खालामदों जे मोजां रोखोमनि फांसनफोर जों खालामलांगोन, जों गिदिराव लांगोन, बेखौबो जों हाबाफारि हिसाबै लाना दोनदों। लोगोसे आरो जों बेखौनो बुंबावगोन जे बैसागु होनोब्ला जों गोदो गोदायनिफ्रायनो जों नुबोबाय थादों, मोनबोबाय थादों। नाथाय जों लासै लासै समजों लोगोसे जोङो बेखौहाय सिबिलांनो माखासे गोबां मानसिफोरा बावनानै थालांदों। जाहाथे बिथांमोनाबो जोंनि बोसोराव खेबसे रंजालि बैसागुखौ बयबो फालियो, आं बेखौहाय आसा खालामहरबाय बयनिसिमबो। जोङो बे बसाबिल अन्थाइबारि गामियाव गोबां रोखोमनि जों मोसानायखौ लानो हायाखैब्लाबो प्रथमबार हिसाबै जोंनि बेयावहाय गामिनि आइजो माहारिया गासैबो फैजोबो। फैनानै जोङो मोजां रोखोमै मोसायो, बैसागुखौ जोङो फालियो। दा बे फालिनायजोंनो जोंनाव दा बेवहाय मोनाबिलि सम जानाय लोगो लोगो गोखा गोखै जानाय हाबाफारि दङ। जोबथारनायाव जों रंजाखांनानै बे हाबाफारिखौबो लाफानाय जायो। सिगां दिनै नैबे बे बैसागुनि माने सिगां सान हिसाबै जिखालि संक्रान्ति होनदों, बे संक्रान्ति खालि बेवहाय जथुमनायाव आङो बयनिबो जानानै सिगांनो आर'नाइ रादाबनिथिङै आङो साबायखर बावग्रोबाय, बेयाव फैनानै जे जोंजों बाहागो लाफैदों। दा बेनि थाखाय दा जोबोद गोजोननाय मोनदों। जिहेथु बेवहाय नैबे बसाबिल गामियाव देग्लाय होनदों थामथि खेब बैसागु फोरबो फालिदों। दा आसलथे जों थामथि खेब होनजाया बेखौ 40-45 बोसोर माने 40-45 बोसोरसो सिगां बेवहाय जोंनिनो गामिनि गाहायफ्रा बेवहाय एखेबारे साननै गाहामनि हाबाफारि लानानै बेयाव बैसागु फोरबोखौबो फालिदोंमोन। निस्सय बे जोंनिनो आदैमोन बा जायफोर जोंनि गिबि बिथांमोना निस्सय बेखौ गोसोआव दङ। बेवहाय एखेबारे फांसन खालामलायदों, मिथिं खालामलायदों, माने अपेन स्टेज, बेनिफ्राय ख्रिस्टि लाबोलानाय मोसाहोदों। बेबादि मोनसे जोंहा बेवहाय नजिर दङ आरो बे 40-45 बोसोरनि आगोलनिफ्रायनो। दा बेखौ हयथ' जों गोसोखांफिनोब्ला बे बैसागुआ बे 40-45 बोसोरनि आगोलनिफ्रायनो होननानै जों सानना लानाय जायो आरो। दा जिखि जाया मानो दा जों बैसागु फोरबोखौ देग्लाय जों थामथि खेब नांदों। बे थामथि खेबाव बे बसाबिल गामियाव बसाबिल अन्थाइबारि पार्ट मोननै दं। बसाबिला हरै साहा मोनसे, ओरै खोला मोनसे। दा बेखौ अन्थाइबारि होनना बुंदों। बे बसाबिल अन्थाइबारि खोन्दोआव जे थामथि खेब फालिना दों, बे जोबोद बाख्नायथाव। जोंबो जोंनिफ्राय जायफोर जेसेबां बर'नि आफादफोर लागि बाथौ आफादानो जा, एबसुआनो जा, बर' साहित्य सभानो जा, बर' समाजानो जा, जों हास्थायदों जे बर'नि जे बैसागु, बे बैसागुआ लासै लासै गुबुन महर लालांबाय। जों गेजेर खन्द'आव नुदोंमोन मा जोंनि समावनो बैसागुआ लासै लासै एखेबारे जों बैसागु होनजाला आरो बैसागु होनजाला बेबादि अबस्था। बैसागु होननाय माने जों माखासे मानसिया बा बबेबा न'खरफ्रा थाला मारिनानै खारखोमानांगौ अबस्था फैयो। खारखोमानांगौ अबस्था फैयो माने सोरनावबा गोदोथ' बे थाखा 20 थाखाया जेरै ट्रेक्टर दंमोन नामा, बे 20 थाखाया गोजाया बे ट्रेक्टर गोनांमोन। बे गोदो एकदम ट्रेक्टरखौ नांथारगौ बेबायदि होननाबो मोसायोमोन, मोनाब्ला थाङा, ओरैबायदि अबस्थामोन। आच्चा सार, ओरैनो हाबाफारियाव खुब मोजां बाथ्रा। दा बेबो
दा लासै लासै एसे साबसिन खालामलांदों सोलोंलांदों दा फुंनि भागाव हयथ' निस्सय फिरफिला बिरहोबाय फिरफिला बिरहोखांनानै बेवहाय बयनिबो गोजोननि नामै आर'ज गाबबाय आर'ज गाबनानै खेला होबाय बे हाबाफारिखौ लादों आरो बेवहाय फिसा हयथ' मेल बेनिफ्राय गेदेरफोरखौ गासैखौबो मान होनाय मान बावनाय दा दहाय होनबावदों जायफोर 80 बोसोरनि गोजौसिन 80 बोसोरनि बैसोनि गोजौसिना एसे खम दङ होमब्लाबो बिसोरखौबो मान होबाय लाबोनानैब्लाबो सोरखौबा आरो बेनिफ्राय गावनि देरसिनखौबो मान होबाय बेनिफ्राय उन्दैफोरखौ एसे अननाय बावनानै मोनसे हाबाफारि लादों बे नै दासो दा निस्सय बे गाहाम बाथ्रा आं हास्थायदोंमोन जे आरोबाव खालमासिफोर हयथ' जोङो माबा मोनसे मा होनो फुंनि बाहागावनो बेखौ फुंनि बाहागावनो खालामनांगौमोन फुंनि बाहागावनो एसे जथुमनानै मोनसे गासिबो गोजोन बयनिबो गोजोन सान्थिनि थाखाय फारिउ जरा उरायहोनांगौ आरो फारिउ गुफुर जरा उरायहोनांगौ बे हाबाफारिखौबो लाफादेरनांगौ फुंनि बाहागाव खेला थेला होदों बेबो खुब मोजां बाथ्रा बेनिफ्राय हयथ' हाबाफारिफ्रा एसे फुसुंनानै हयथ' सानसेनि हाबाफारि लादों दा जेखि जाया मानो दा मोजां बाथ्रा बेवहाय स्टेज गैया माने जोङो लासै बैसागुखौ आगोलनि बादि फोथाराव लांफिननायनि बैसागु खालामनो नागिरदों माने जोङो बै असमियाफोरनि बादि गेजेर खन्द'आव बिसोरनाबो दा लासै स्टेजनिफ्राय दुब्लियाव लांफिनदों जोङो मा खालामदों गोदोनिफ्रायनो जोंनिया दुब्लियावनोखा जों न' बैसागु जायो ज' आहमफ्रा जेरै न'खर थांनानै हुसुरि मेथाइ खनो रोजाबनानै असमियाफोरना आहमफोरना जेरै न'खर गिदिङो सोरनिबा न'खराव हाबाबा जाय हाबजाया बे न'खरा बियो आंहा माबा दाय मावबाय नामा आं माबा रायजोनि माबा दाय मावदों नामा अफाराग मावदों नामा नैबेबायदि होननानै जायहा दुखु नाङो दा जोङो बे सिस्टेमखौ जों लाबोफिननो नागिरदों आरो माने गेजेर खन्द'आव जे आं होनदों दहाय जे बैसागु मागिनो फैनाय माने दर खाथेना खारखोमानाय दा बे अबस्थाखौ जाहाथे दानिया मानसिया लुबैया माने थांजानायखौ लुबैयो जाहाथे जों बोर मोनो जों जे बोर होनो हायो जों बिसोरनिफ्राय आशीर्बाद लानो हायो बेखौ मोनसे हास्थायो आरो बेबायदि मोनसे हुदाखौ जोङो बर'फोरनि गेजेराव लाबोफिननो नागिरदों आरो आं दहायनो बुंखादों जे नैबे फोरबोआ जाहैबाय गोजाम बोसोरखौ जोङो बिदाय होनानै गोदान फोरबो दा एक्सुवेलि जों बैसागु माने बैसोनि आगुबो होनना बुङो बिष्णु प्रसाद राभाया होनदोंमोन बैसोनि आगु नाथाय दालाय जोङो बैसागुखौ गोबांफ्रा गोबां रोखोमै बेनि सोमोन्दै रायफोरथि होलांदों दा जोङो दा बैसागु माने जों बेखौ बिसु सोदोबनिफ्राय फैदों दा बुंदों बिसु माने जोङो जेसेबां दं जोंनि गोजामफोरखौ सुस्राजोबनाय माने जोंनि गासिबो दाय मावनायफोरखौ जोङो सोरजोंबा नांलायदों खमलायदों बेफोरखौबो सुस्राजोबनानै बे बैसागुनि दिनावनो गासिबो गारजोबनाय बे जोबथा दिनाव बेनिफ्राय गोदानखौ बरायना लानाय बे मोनसे हास्थायनाय आरो नैबे जाहैबाय दिनै संक्रान्ति माबायाव जों परम्परा बादि जोंनि नियमाव जोङो जायनाव हयथ' जायगा ओरैबायदि दं सिगां मोसौफोरखौ थुखैगोन लाबोनानै उनाव दा मोनाबिलियाव गासिखौबो मोसौ गलिफोरखौ साफा सिखोन साखोन खालामनानै बिसोरनो दुरुं गोदान होगोन थुखैनानै बेनिफ्राय मा खालामगोन गलिफ्राव धुप धुना सावगोन बेबादि अबस्था आरो बेनिफ्राय लोगो लोगोनो बे दहायनि गेदेरफोरखौ मान होनाय उन्दैफोरखौ अननाय होनाय नैबे फोरबोआ थागोन बेनिफ्राय नैबाव दिनै खुंखा जानाय होनना बुङो आरो खुंखा जानाय दा बे खुंखा जानायखौ खुंखा माने गोखा खुंखा बिलाइआ ओरैबायदि गोखा बे गोखाखौ माने जों जेसेबां दं जोंनि देहानि गाज्रि माबाफोरखौ जों बे खुंखा जानायजोंनो जोङो गारहरगारो आरो थारमाने जोंनाव सारा बोसोरनि थाखाय जों जे जोंनि बेमार आजारनिफ्राय जों जाहाथे बारग'नो हायो बे खुंखा जानायजों लोगोसे जों दा गोखा गोखै जानाय होनना बुङो आरो बेखौनो गोखा गोखै जानाय दा बे जाहैबाय बैसागुनि प्रथम फोरबो बेनि उनावहाय गाबोननिफ्रायनो जोङो दहायथ' दा जों मा खालामबाव सिगांनो जोङो आफा इसोरखौ गाबज्रिबाय आफा इसोरखौ गाबज्रिनानै जोङो जोंनि जायफोर थैनानै थांबाय रुंसारि जालांबाय जों बिसोरनि नामैबो जों बिसोरखौ गोसोखांनायबो जों हयथ' जा एसे बैसागुआव जायो बेफोरखौ एसे बावनानै जों बिसोरखौबो गोसोखांनानै जों बिसोरखौ मान होयो बिनि उनावसो जोङो मानसिनि जे जों बैसागु होनना बुङो आरो मानसिफोरखौ गेदेरफोरखौ मान होनाय उन्दैफोरखौ मान होनाय बे जोङो जाबाय थायो बेनिफ्राय जोङो
बयखौबो गामिनि मानसिफ्रा बिदिनो ज' ज' ओंखार जालायगोन आरो बेनो जाहैबाय दा बैसागुनि ओंथि। दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मार्केट रङिया रेल स्टेशननि साखाथियाव केसिके मार्केट थानाय हरि मन्दिर लांगोनायाव गोदानै आरबाजै हटेल बेखेवबाय। बे आरबाजै हटेलाव गोबां बर'नि जानाय बायदि रोखोमनि ओंखाम ओंख्रिफोरखौ जानो हागोन। दावबायारि नोंथांमोना रङिया ओनसोलाव दावबायफैयोब्ला रङिया रेल स्टेशननि साखाथियाव थानाय आरबाजै हटेलाव हाबनानै बोथिसे ओंखामजों गोजोनै जालांनो हागोन। हरि मन्दिरनि लांगोनायाव थानाय आरबाजै हटेलाव हाबफैनानै ओंखाम, रुथि, परटा, साहा आरो फास्टफुड बायदिखौ जाफैनो खावलायदों। लोगोसे नोंथांमोना अर्डार खालामना दोनहरनो गोसो जायोब्ला थोंजोङै 9893850913 आरो 7635885652 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।